गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। आधार कार्ड मोनैफोरनि थाखाय मोजां खौरां। रायजोआव आधार कार्ड मोनै 9,33,682 सुबुंफोरा आधार कार्ड मोननो हासिगोन। बेखौ रायजो राजाफोरा 15 साननि गेजेरावनो मोननो हागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला एनआरसि बाय'मेट्रिक होनाय समनिफ्रायनो बैसोर सुबुंफोरनि आधार कार्डआ बन्द जानानै दंमोन, जायनि जाहोनाव सरकारनि मोननांगौ बायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हायाखैमोन। बेखौ लानानैनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, एनआरसियाव मुं थानाय सुबुंफोराबो आधार कार्डखौ मोननो हायाखैमोन। नाथाय भारत सरकारा दायो बैसोर सुबुंफोरनो आधार कार्ड होनायनि गनायथि होबाय। आधार कार्डखौ मोननो हायोब्ला बैसोर सुबुंफोरा सरकारनि रेशन कार्डखौबो मोननो हासिगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों। आसाम रायजोआव जुलि जानायखौ लानानै मोनसे गोदान नेम फैगासिनो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोदान नेमखौ फोसावनानै होदों। बे गोदान नेमआ 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय जागायगोन। बे गोदान नेमआ जादों जुलि लानायनि 6 दाननि सिगां आर'जलाइ गथायनांगोन आरो लाइमोन आइजोफोरखौ लानानै खारनो मोननाय नङा, लोगोसे गावनि सिनायथिखौ आन्दोआव लाखोमानानै जुलि लानो मोननाय नङा। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेन आफादनि जथुम्मायाव बे गोदान नेमखौ फोसावदों। बे आयेनखौ बयबो मानिनानै सोलिनांगोन। जुदि बे आयेनखौ मानिनानै सोलिया अब्ला आयेननि बेरेखा हाबा मावनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा सांग्रांथि होदों। टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि सायाव बेले-बेजे सोमजिनायनि अजदआव बनसुनि बानजायनायाव कक्राझाराव थानाय डिरेक्टर अफ इडुकेसन मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि लादों। टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायखौ लानानै गोबाङानो समाजारि बिजोङाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। माखासे सुबुंफोरा बुंदों टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायाव रांनि लेनदेन दं आरो माखासे सुबुंफोरा बुंदों बे साख्रिनि थिसनथाइया नंगुबै जायाखै। बेखौ लानानै गोबां दान्थे-बिदान्थे सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो। बेखौ लानानैनो बनसुआ कक्राझाराव थानाय डिरेक्टर अफ इडुकेसन मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बनसुनि आफादगिरि मनजित मन्जिल बसुमतारिया बुंदों, जायफोर बिजाथिफ्रा मोजां रोंगौथि गोनां आरो मोजां नाम्बार मोननाय बैसोर बिजाथिफ्रा साख्रिनि थिसनथाइ मोननो हायाखै। नाथाय जायफोर सुबुंफोरा खम नाम्बार मोननाय आरो खम रोंगौथि गोनां बैसोर सुबुंफोरासो साख्रिनि थिसनथाइखौ मोननो हादों। बिटिसिआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रियाव बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरा थिसनथाइ मोननो हाया। नाथाय गोबां बिजाथिफोरानो बिटिसिनि बायजोनिफ्राय फैनानै साख्रिनि थिसनथाइखौ मोननो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला बिटिसिनि साख्रिनि थिसनथाइ होनायाव गोबां बेले-बेजे जानायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो थार बिजिरनाय नांगौ होननानै बनसुनि आफादगिरि मनजित मन्जिल बसुमतारिया गोख्रों रावजों बुंदों। सासे इएमखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। सरकाराव थानानै बिटिआर सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखाय इएम रेवरेवा नार्जिहारिखौ बिबाननिफ्राय बोखारबाय। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बिटिआर सरकारनि सायाव गोबां हेंथा बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन आरो आथिखालनि बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गोबां अजद दैखांनानै बाथ्रा बुंदोंमोन दि आथिखालनि बिटिआर सरकारनि दैदेननाय प्रमद बर'नि सरकारा जेबो रायजो राजानि खामानि मावनो हायाखै होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बैफोरबायदि हेंथा बाथ्रा बुंनायनि सायावनो गोख्रों राहा लानानै रेवरेवा नार्जिहारि बिथांखौ बिटिआरनि इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायो। समाजारि बिजोङाव बेले-बेजे पस्ट खालामनायनिफ्राय सांग्रां जानाया गोनां। समाजारि बिजोङाव जानला-मोनला पस्ट खालामनायनि दायाव नोंथांमोना गोख्रों साजा मोननो हागौ। समाजारि बिजोङाव बयहाबो उदाङै बाथ्रा बुंनायनि मोन्थाइ दं। नाथाय आथिखालाव समाजारि बिजोङाव गावजों गाव सोंखारिलायनाय बेले-बेजे थासारिखौसो नुनो मोनगासिनो। बेनि अनगायैबो समाजारि बिजोङाव हादरनि बेरेखा, रायजोनि बेरेखा बाथ्रा बुंग्राफोराबो आथिखालाव गोबां दंसै। बैफोर बेले-बेजेखौ नोजोर होनानै गोख्रों आयेन आजावदों उत्तर प्रदेश सरकारा। उत्तर प्रदेश डिजिटेल मिडिया पलिसि बे गोख्रों आयेनखौ आजावबाय उत्तर प्रदेश सरकारा। बे आयेननि गेजेरजों समाजारि बिजोङाव जायखिजाया बेले-बेजे बाथ्रा बुंग्रा सुबुंखौ पुलिस बिफाना हमनाय जागोन। आइटि एक्टनि धारा 66(e) आरो (f)नि आवथायाव पुलिसआ दायनिगिरिखौ नायबिजिरगोन आरो फोरमान जायोब्ला 3 बोसोर जोबथेसालिनि साजानिफ्राय लानानै
जिउनां साजाबो मोनगोन। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशआव समाजारि बिजोंनि गेजेरजों हादरनि बेरेखा बाथ्रा बुंनाय आरो बेले-बेजे बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरनि अनजिमाया बांसिनदों। बेखौ नोजोर होनानै उत्तर प्रदेशनि डिजिटेल मिडिया पलिसि आयेनखौ उत्तर प्रदेश सरकारा आजावनानै लाबाय। कक्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गसाइगाव मोब्लिब मावख'नि लांगोनायाव गसाइगाव जिल्ला कंग्रेस दोलोनि बानजायनायाव जमदुवार, सराइबिल, कसुगाव ब्लकनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोर आरो गोबां सुबुंफोरा मोब्लिबनि बेसेन बांनायखौ खमायनांगौनि थाखाय आरो स्मार्ट मिटार लानानै गोबां सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनानै लांनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों। मोब्लिबनि बिल बांनाय आरो स्मार्ट मिटारखौ लानानै आसाम नाङैनो गोबां ओनसोलफोराव हेंथा सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।